खुलुमबाय, आंनि बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनो हायो। मैया बिटिआरनि सानफालिथायाव मोनसे मेल जानानै थाङो आरो बेवहाय मुंख्लं नखरफोरनो 5 लाख करि चेक गथायनानै होयो। बेवहाय 40 था सुबुङा जिउ गोमानायनि नखरनो 5 लाख करि चेक गथायनानै होदों आरो बे चेकखौ भारत हादरनि नखर मन्थ्रि अमित शाहनि आखाइनिफ्राय गथायनानै होयो आरो बेवहाय गोबां सुबुंफ्रा बाहागो लादों आरो मेला मैखोमैनो जानानै थांदों। मैया हिमन्त बिश्व शर्माया कक्राझाराव बिटिआर गोरोबथानि रंजानाय सानावहाय उदालगुरि जिल्लायाव बडलेण्ड केम्पास लुगोन होननानै बुंदों। चिरां बाक्सायाव आरो मडेल कलेज लुगोन होननानै बुंदों बिथां हिमन्त बिश्व शर्माया। कानाडानि किंस्टननि नखरा बयनिख्रुइबो देरसिन नखर। सा 25 आइजोखौ हाबा खालामनानै 100 निबो बांसिन फिसाजो-फिसाला खांनानै बयनिख्रुइबो देरसिन बुहुमनि मादावनो नखर खालामदों आरो बेयो मोनसे गोमोथाव। बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो देरसिन नखर खालामनो हानायनि थाखाय बेयो मोनसे सोमोनांथाव जानानै थासिगोन। मैया नलबारिनि मोनसे मेलाव जानायाव अमित शाह भारतनि नखर मन्थ्रिया बिजेपिनो खेबसे सरकार दानो थाखाय खालामनानै सरकार दानो सुबिदा होबावनो थिनदों। माखासे दैबानानि जेंनाखौ थाबैनो बोस्रांनानै होनो थाखाय दैबानानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय 5 बोसोरनि थाखाय सम होबावनो थिनदों बिजेपि दोलोखौ। माखासे दैबानानि जेंनाफ्रा थाबैनो जोबो जाहाथे बिजेपि दोलोआव भट होनानै देरहासार होनानै माखासे दैबानानि जेंनाफ्रा थाबैनो फोजोबजायो बेखौ खावलायदों बिथां अमित शाहआ। सानसेनि थाखाय 19 बोसोर बैसोनि आइजोआ गिबि मन्थ्रि जाबाय। बिनि मुङा श्री ग'स्वामी। बिथांखौ सानसेनि थाखाय गिबि मन्थ्रिनि बिबान होयो। आसामाव बास सालायग्रा ड्राइभारफोरा माखासे लकडाउनआव बन्द थानायाव माखासे टेक्सफोरखौ खम लायैनि थाखाय 27 जानुवारियाव बन्द फोसावदों। मानो होनबा गावसिनि फिसाला-फिसाजोफोरखौ स्कुलाव दोनहैनायनि सुबिदा मोनि माखासे गारि बन्दफोराव टेक्स लालाबायनाय जेनबा नांगौ जानाय फैसाफोरखौ जानला मोनला लानाय जेनबा गारिनि टेक्सफोरखौ बुरजा लानायनि थाखाय सुबिदा मोनि जेनबा नांगौनि बारा लानाय टेक्सफोरखौ जेनबा कभिड-19 थानायनि थाखाय गारिनि टेक्सफोरखौ एसे खमायनानै होयैनि थाखाय फैगौ 27 जानुवारियाव बन्द फोसावदों आरो जेनबा माखासे टेक्सफोरखौ खमायनानै 10% खालायनानै होनांगौ। बिनि थाखाय जेनबा बे दाबिखौ मानियाबा 12 आरो 13 खालि 48 घन्टा बन्द खालायगोन आरो बेयावबो मानियाबा 25, 26, 27 याव बन्द खालायगोन 72 घन्टा बे दाबिखौ मानियाबा। हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे माखासे हानि पाट्टा नाम सोलायनांगौ दंबा बेखौ जिंगासिनांगौ गैला। गावबागाव डिस्ट्रिक्टआवनो बानायनो हासिगोन आरो बेवहाय गावबागाव डिस्ट्रिक्टआवनो बानायनानै होसिगोन आरो सोरनिबा नामा जेनबा सोलायनांगौ दंबा बेखौ सोलायनो हासिगोन आरो हानि लेखाया सोरनियाबा गरबर दंबा गावबागाव डिस्ट्रिक्टआवनो बानायनानै लानो हागोन होननानै बुंदों। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सहैनाय बायदि।